Hey guys, welcome back to my channel. So dini video बेसेबा इन्टारेस्ट जागोन आरो मानेकि दिनि आङो मा खिथिगोन नोंसोर मिथिगौ आङो आंनि मावनाय दांनाय आंनि मा खालामो आं मा जायो बेफोरखौ खिथिगोन आङो ओमफ्राय दिनैनि दिना बेसेबा इन्टारेस्ट मानेकि गोथाव नै आं दा बारिङाव दं बेसेबा मोजाङै बार गुसु गुसु बारबाय दं खान्थि मोनलायनाय बैथि बारदो जि खान्थि मोनखायो नानियाबो गाबना होबाय आरो नै स दिनैनि नै जोंहा मा खालामदों आं नोंसोरनो खिथिलांनोसै नै नोंसोरो सिनायदोंना सिनायाखै कमेन्टआव खोन्थाहर सिनायदोंबा सोरबा आरो आं खिथानोसै आरो बेखौ मायो बियो माने माइरं सौग्रा मिलबो होनजायो ट्रेक्टरबो होनजायो जायखिजाया आङो होननोसै माइ सौग्रा ट्रेक्टर आरो फैदो जोंहाथ' रावबो लांनाय गैखायामोन नालाय मोजाङानो जादों आरो गुन्दैया बेलेग साइडथिं गोलैखाबाय आरो माइरङा बेलेग साइडथिं गोलैखायो मोजांथार जादों आरो इसेबो लांना मात्र माइ दायाव माइखौ सौबाय दं आरो नै मोजां जाखादों आरो दा दायफोराबो माइखौबो सोना होबाय आरो मिलाव बेसेबा मोजां जाखादों मात्र माइरंखौल' लाबोनानै दोनफैन बाखि दायफोरानो सोबाय थागोन आरो माइरंखौल' दोनफैबाय था आरो नै दा सोलायबाय आरो मोनसे बेसेबा मोजां जाखादों माने मोनसे साइडथिं गुन्दै मोनसे साइडथिं माइरं बेसेबा मोजां जाखादों मात्र माइखौल' लाबोना फैनांगौ मा दिक्कत दै आरो जोंहाथ' थांनोबो हाखायामोन रावबो मानसि गैयामोन नालाय नै बेखौ दा बहनबाय दं ओमफ्राय माइखौबो लाना होफैलायबाय दसे थानानै सोगोन होमा माने मोजांथार जादों नायबाय दं आरो बेखौनो नायनानै बोरै मिनिथारायो एसे किउट मिनिखायोना मानसिफोरा जोंहा लोगोफोरा माने लोगोफोर नोंसोर जोंहा नानिखौ किउट नुदोंबा कमेन्ट हर ट्रेक्टर मिला बेसेबा मोजां जाखादों मोजाङानो जादों माइयाबो बेसेबा गोबांमोन नालाय दाबो सौखांथ'वाखै दा खावसे सौखांबाय आरो खावसे सौथ'वाखै आरो नै लाबोबाय दं बस्थाखौबो लाबोबाय दं आरो मिसिङाथ' देन्जारलै बैसागुनिबो माइ सौखाबाय आरो आयानोहाय माबा बस्थाखौबो लांजोब्बाय आरो मोननैल' दंबावो आरो सौखांसिगोननो दसे बावबानो बैसागुनिबो सौखाबाय मा मावनाय जायो मिथिथ'ला आरो मा मावो नोंसोर मिथिगोन ना मिथिया बैसागुआव मा मावो मिथिगोन ना मिथिया मानसिफ्रा मिथिगौबा कमेन्टआव हरदो आरो बैसागुआव मा मावो बांसिन फेमासआ मा बैसागुआव लोंनाय बुस्थुआ खोथा पार्टिफोराव हिन्जावफोरा मा खालामो मा लोङो नोंसोर खोन्थाहरबानो जाबाय मा लोङो मिथिगौ नोंसोरो बेखौबो बानायगोन बे माइरंजोंनो बे माइरंजोंनो बा बस्थाखौनो होख्लायजोबखाबाय आरो गुन्दैयाबो बेसेबा बुरजा ओंखारखाबाय सोरनोबा गुन्दै नांगौबा आं दा प्लास्टिक लांनो फैदोंमोन आरो लोगोफोर मानेकि इसोरो बस्ता खाथेनो माइरंनि बस्ता खाथेनोमोन आरो बेनिखायनो बिहरबाय
जोबसिगोन नै एसेल'थारसै आरो मोननायाबो बेसेबा जाखाबाय आरो आरोबाव एसेल' दंथारसै एसेल' नै दा सौखांबायना आरो नै जाग्रिताया हाय होनबाय आरो हाय नै बेयाव गुन्दैया बेसेबा पाहार बायदि जाजोब्बाय इसानावबो थांलायबाय आरो मोनसेथिं आरो नोंसोरनोबो नांगौबा कमेन्ट हरजागोन आङो थिनहरगोन आरो इसोरखो नोंसोरो नांगौबा हरबानो जाबाय कमेन्ट आरो आङो नोंसोरनो मा बेखौ दा आं साइकेल सुबाय दं आरो गाइस गरमा गरम बेनि उनाव सालायनांगोन ना नै भिन्दियाबो बेसेबा बिज्लामोन आरो नै भिन्दि एवबाय दं भिन्दि भाजा ओंख्रिबा गोथाव जागोन आरो दिनैनिया आरो नै भिन्दि फेभरेट सोरनि बे भिन्दिया फेभरेट नोंसोर कमेन्टआव हरबानो जाबाय आंनिथ' बयद' फेभरेटहाय बेसेनि लाबोदोब्रा मा लाबोदो नायनि बेदरखौ मा बेदर दिनैथ' गोथाव ओंख्रि मानेखि मा ओंख्रि नोंसोर आङो खोन्थानोसै आरो अनला ओमफ्राय अनलाजों बिलाइ आरो बेदर अमा बेदर बिसोर मोननैजों माबा मोननै नङा मोनथामजों मिक्स ओंख्रि बानायना बोरै लोगोफोर गोथाव जागोन ना बया जागोन लेथ्रा जागोन ना गोदै जागोन मिथिला जायखिजाया दिनै फार्स्ट टाइम जागोन आरो आं दिनै अर खाथियावबो दं नालाय नै बे साइडथि गरम बे साइडथि थान्दाथार आरो नै बे साइडथिथ' सान्दुं नांखादो बे साइडथि साहा आरो नै बेथि अरानो थुङायानो थुङा ओमफ्राय बेथि बार गुसु आरो बिबार मोजां नै बिफाङाथ' बेसेबा गोजौ बिनियानो आरो बिलाइया गोखै नालाय थाव जागोनबो जानो हागौ ना जोंहा लकेल होनोना न'निखौ लकेल आरो बिलाइयानो बेसेबा माबा गोखानो मा होनोमोन गोखै आरो बाक्कारबाय थायो आरो आङो अनलाजों बिदि थाइगिरफोरजोंबो सङो नालाय दिनै जोङो बिलाइजों संनो नागिरदों आरो बेबो गोखैथार नालाय मोजांथार जागोन बायदि सानबाय आरो आंबो थाइगिर आरो अनलाजों संफेरनायखौ जाफेरबाय आरो बिलाइजों जाफेराखै आरो बेदरबावसो बोरै गोथाव जागोन ना गोथाव जायो मिथिला हि खालि आङो थाइगिर जानायाव बेदर गैयामोन आलुल'मोन आलुआबो जायो दे गाइस नोंसोरबो जानायनाय मालाबा नोंसोर जेनेबा अनला संनो नागिरदोंबा ट्राइ खालामजागोन बेसेबा गोथाव जागोनबो जानो हागौ बेनिखायनो खेबसे ट्राइ खालामजा आरो थाइगिरजोंबो बेसेबा गोथाव जायो नोंसोर ट्राइ खालामबानो जाबाय दिनै नैयाव बेदरखौ एवग्रोना लाबाय आरो नै बेनि उनाव ओंख्रियाव संनायसै आरो एवग्रोना लानानै बेदरा मोदोम फिसखौ गारदो आरो एवग्रोना लाग्रोबाय नैयाव रं होनानै एवग्रोबाय बेसेबा मोजां जाबाय आरो कालारानो दोनथ'बाय दा बेयाव बिलाइ होबाय बिलाइखौबो होबाय गोमोन जालायदोंमोन होबाय
नै इयाव बिलाइया गुब्रुजोब्बाय आरो नै बाथोन बायदि जाजोब्बाय आरो बिलाइयाबो बेदर ओमफ्राय बाथोन बायदि संनाय बायदि जाबाय एलायनोसै दा एसेबा साफा जाखाबाय दा दै होबाय आरो ना थ' लोगोफोर दा आं बिसिमावनो बे भिडिअखौ फोजोबनोसै नोंसोर बे भिडिअखौ मोजां मोनदोबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरबानो जाबाय बाय